दा बे सेक्रेटारि लानाय माने नभेम्बर बा डिसेम्बराव 100% बिटिसिनि इलेक्सन जागोन। बे इलेक्सन जाबा जोङो जोंहा 13टा दङ, 13टा जोंहा माबा दं, प्राइमारि दं आरो पिसिडि हिसाबै 13टा। बेखायनो 13टानि गेजेराव जोङो 13टाखौनो मोनगोन होननानै आसा खालामदों। मानो होनबा जों दिनैनि बा दाख्लैनि रिजाल्टआव बिथांमोना इउपिपिएल आरो बिजेपिजों लोगो जानानैसो एसे बांसिन मोनदों। जों बिपिएफ दल हिसाबैनो जोङो सेकेन्ड पजिशनाव दङ। बिथांमोना मोननैजों मोनसे जानानैसो बुरजा मोनदों। जोङो जुदि मोनसेयावनो जों 23,000 मोननो हादों। माने बे बुस्थुआ फैगौ 2025 मायथाइयाव बे फैगौ बिटिसि इलेक्सननि आगोल जोंनि बर' रायजोफ्रा गासैखौबो खौसे जाथों होननानै बयबो खावलायदों। जुदि खौसे जामारोबा फैगौ बिटिसि इलेक्सनाव जों मोननैबो दलजों बिटिसिआव गभर्नमेन्ट बानायनो हागोन ना बे 100%। बेखौ रायजोफ्रा लुबैदों आरो दा दिनै लुबैनायनि गेजेराव जोंहाबो बिपिएफ दल हिसाबै मोनसे राजनिति दं, इउपिपिएलआबो मोनसे राजनिति हान्जा। दा मोननैनि गेजेराव जोंनि गेजेराव दा गेजेराव रायलायनो थाखाय जोंनि बिपिएफ दलनिफ्रायबो जोंनि आगोलनि डिपुटि चिफ दानि एमसिएलए खाम्फा बरगयारी आरो दानि एमएलए रबिराम नार्जारी आरो इउपिपिएलनि एमपि रायजो सभानि रोंगोरा नार्जारी आरो दानि आसामनि मिनिस्टार बिटिसिनि इउसि ब्रह्म बिथांमोननि गेजेराव रायलायबाय थादों। बे रायलायनाया बेसेबांसिम गोथौसिम थांदों दा मोननैबो दला मिथिलायाखै। दा फैगौ समाव बिथांमोना रायजोफोरनि सिगाङाव मा रिजाल्ट होयो जों बेखौ मिथिया। खिन्थु जों फैगौ समाव बिपिएफ दल हिसाबै जों बागानफारा समस्थियाव सक्रिय जानानै दङ। जोङो दिनै बिपिएफ दला जोंहा दासान्दि जोंहा जेबो होनो हाया। थेवबो जोंनाव गुबुन गुबुन हारिनि मानसि बा जोंनि बर' रायजो राजाफ्रा जोंनि बिपिएफ दलाव बयबो लैहोर लैहोर फैनायखौ नुनानै जों फैगौ बिटिसिआव जों देरहागोन होननानै सानदों। आरो जों थांनाय एसेमब्लि जोंनि खाथिनि बाक्सानि खाथिनि नलबारि जिल्लायाव मोनसे केबिनेट जदोंमोन। बे केबिनेटआव 450 ना मा बिटिसिआव जोंहा भिसिडिसि दङ। बेहाय बिकम पास जानाय गथ'फोरखौ सेक्रेटारि होगोन होननानै बिथाङा बे केबिनेटआव डिसिसन लादों होननानै बुंदों। दा बे सेक्रेटारि लानाय माने नभेम्बर बा डिसेम्बराव 100% बिटिसिनि इलेक्सन जागोन। बे इलेक्सन जाबा जोङो जोंहा 13टा दङ, 13टा जोंहा माबा दं, प्राइमारि दं आरो पिसिडि हिसाबै 13टा। बेखायनो 13टानि गेजेराव जोङो 13टाखौनो मोनगोन होननानै आसा खालामदों। मानो होनबा जों दिनैनि बा दाख्लैनि रिजाल्टआव बिथांमोना इउपिपिएल आरो बिजेपिजों लोगो जानानैसो एसे बांसिन मोनदों। जों बिपिएफ दल हिसाबैनो जोङो सेकेन्ड पजिशनाव दङ। बिथांमोना मोननैजों मोनसे जानानैसो बुरजा मोनदों। जोङो जुदि मोनसेयावनो जों 23,000 मोननो हादों। 23,000 बिसोरो एसे बारा मोनदों। बेहाय बारा पार्थक्य गैया। बेखायनो जों फैगौ बे माबा इलेक्सनाव भिसिडिसि इलेक्सनाव जों फुरा बागानफारा समस्ति हिसाबै जों दखल खालामनो हागोन होननानै आखाबादि।